नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो आरोबाव बेल आइकनखौ थुनानै होदो। हेलौ लोगोफोर, जोंनि बे गोदान चेनेला आरोबाव नोंथांमोनखौ खनसेबाव बरायनाय बावहरनाय थाबावबाय। जों दिनै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो सानदों, जोंनि बारियाव जोङो थांगोन। नोंथांमोना जोंखौ नायलांदो। जों नोंथांमोननि सिगाङाव माबा बुस्थु जाग्रा जिनिस जों लायनो थाङो, जोंहानि बारियाव दं आरोना। फैदो जों लायनो। जाहैबाय जोंहानि बारि। जोंहानि बारिया खाथ्रा। सामान लोगोफोर नायदो जोंनि बारिखौ। हाजो बायदि मानखो नांलायगौ नै जोंनि बारिया। हामबामा मेंबायलै लोगोफोर, मेंबाय। जों बे लांनो फैनाय बुस्थुखौ नोंथांमोना देखायग्रोयिनि सिगां जोंहानि बारियाव मा मा दोङो आं नोंथांमोननो देखायगोन। फैदो बिदिब्ला। बेटा इधर आओ। ये है हम लोगों का बेटलनाथ बाड़ी, आप देख सकते हैं। हम लोगों का बेटलनाथ प्लांट है। ये आई थिंक 6 मंथ हो गया होगा। इसको बोलते हैं हम लोग का बोरो में गय। बे जाहैबाय गय फुलि लोगोफोर। बियो बे गय फुलि मा होनो बेखौ जुवायनाया 6 मान्थसो जाबाय आरो बियो। नै लोगोफोर, बे गय फुलिया जोंहा बोसोरथाम जाबाय। बेखौ खालमानसि गायगोन आरो बेफोरहा लांदां गासैबो गायजोबगोन। बे जाहैबाय जोंहानि गय फुलि। फैदो बिदिब्ला आरो नायलांबावनोसै जोंहानि बारियाव मा मा दङ। नैबे जाहैबाय जोंहानि चाय बागान। जों दायो बेखौ फिसा फिसा गायदों नै। बे जाहैबाय सा फुलि, देग्लायसो गायनाय बियो। खालमानसिनिफ्रायसो जानो हागौ एसे दायो गायहांदों। बेयाव गासैयावबो सा गायजोब्बाय। आरो नैबे जाहैबाय जोंहानि बेटलनाथ गय। बे जाहैबाय गिदिर जाबाय आरो बियो बोसोरब्रै जाबाय। फैदो जोंहानि बारिखौ माबायदि मोनदों नायनानै लोगोफोरा। फैदो। वाव, जि गोजोन बार बारदों जोंहानि बारियावहाय। गुसु गुसु थान्दा थान्दा। वाव, आई लव इट। जोंहानि बारियाव मा मा बिथाइ दङ? आमलाइ बिथाइबो दङ नै, बिराद गोथावथार जानो। आं जानो लुबैना हाथारो जानोसैखानानै। वाव, नै फाख्रा फिथाइ थायखादों।
बे गासैबो गय बारि गोजा बे जाहानि बै बेलेगनि आरोना नै बिदि जायो सिबिं जि मोजां जाखादों नालाय सिबिङा बरियाखा नैबे जाहैबाय जोंहानि मा बुस्थु दे बियो लोगोफोर हाइजें नै आं नोंथांमोननि सिगाङाव हाइजेंखौ बुखुनानै खिथिबाय हाइजेंआ सिङाव बेबायदि थायो आरो बेदर जाबनानै नै सरप्राइज नै जोङो बेखौनो लांनो फैदोंमोन बेखौनो जावनोसै लोगोफोर नायफैदो बेखौ बेबायदि जावगोन दै नै जोंहा बेयावनो दं नै दसे मोनजेनबाय जोंहा नै मोनबाय जोंहा थासमलिखौ थासमलि जानो मोजां मोनो ना मोना नोंसोरो लोगोफोर बिराद गोथौ थाङोना नै जोंहा थासमलिया बेसां ओंखारबाय फांसे दंफाङावनो इसां गिदिर ओंखारबाय नै जाख'लायनोसै हाला जों बेखौ रुनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन फैदो बिदिब्ला आखाइ सुबाय दैयाबो जि मोजां थाङा जोंनि मा होनो जोंनि बारिनि दिनाव दङ आरो नै जों दायो थांसै जाबाय जोंहा गासिबो आं फिदिंगोन नामा नै जोङो दायो साफा खालामसै हानानै लाग्रोनोसै मोजां सुना लानांगोन दे नङाबा हा मोनजागोन
जोंहानो जाहैबाय कासाबा बेखौ इंलिसाव बुङो कासाबा आरो जोंनि बर'आव बुङो था सोमलि हिन्दीआवथ' मा बुङो आं मिथिला नोंथांमोना मिथिला कमेन्टआव दे लोगोफोर जायानो हिन्दीआव बेनि मुंखौ मिथियो बेयो कमेन्टआव खिथाहरदो जोंनो ये है कसाबा इसको हम लोग अभी बॉईल कर खाएगा अभी हम लोग इसको अच्छा से बॉईल करेगा उसका सब्जी भी बना सकता है हम लोग बाद में दिखाएंगे इसको कैसा सब्जी बनाता है हम लोग उसको ओनली बॉईल कर दिखाएंगे और थोड़ा नमक देगा हम लोग इसमें अभी इसमें हम लोग डालेगा पानी पानी दै होबाय जोङो संख्रि होबाय जों दायो बेखौ बॉईल खालामसै बारा इसां दै होला आरोना इसांआनो जाबाय बेखौ दायो बेलथायना होनो हागोन जों दायो खोबना दोनसै बेखौ फानलु सानसै नै जोङो अभी हम लोग चिल्ली जलाएगा मर्चा ये है हम लोगों का ड्राई फिश जोंहा ना गोराना नै अभी हम लोग उसको जलाती हूँ जों बेखौ दायो सावनोसै जों बेजों फानलु ओमफ्राय था सामब्राम दाउखि होनानै गोथाव जानोसै दा नायलांदो जों सावनोसै बेखौ दायो आरो माङाय मोनबावनांगौ जोंहा नै मोननायालाय मोनहांबाय गावहांबाय होमबाबो दसे जों माङाय गुरै नै जोंनि बाथोना जोङो हाइजें सामब्राम गुफुर फानलु ना गोरान होबाय जों दायो बेखौ देनोसै नै जोंहा मोनबाय जों दायो खांनोसै नै गुरै जाबाय नै खांसै जों दायो सरप्राइज नै जोंहा था सोमलिया मोनबाय जों दायो बेखौ जानोसै बाथेन वाव जानोसै नै जोंहा बेटाया जानानै नायनो गोथाव बाथोनजों जागोन आङो खाखौ मिथियाखै माथो आदसा गोथाव जों जाना लानोसै दे बाय बाय जों जाना लाग्रोनो जोंनि भिडिअखौ जायफोरा जोबजासिम नायलांबाय बिसोर साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोबाव जोंनि चेनेलखौ नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो साबस्क्राइब खालामैफोरा आरोबाव दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन थेंक इउ